बान्था बावथायनि थाखाय जिल्ला एस'नि गाहाय नेहाथारि बिथांनिसिम साबायखर बावबाय। लोगोफोर भिडिअ बानाय फैदों आरोना दतमा साइ स्टेडियामावहाय दा बल खेलाबो जागासिनो नै बावनो बारगोन आरोना इमान गोजौआव दंफैयो जोङो नै लोगोफोर रिबुटा बारदावलाबायसै एसे पाब्लिक रिलेसन खालामलाबायसै आरोना पार्करनि बल खेला जानो नागिरदों दा खेला स्टार्ट जासिगोन आरो जेलमि भाई बारगोन ना बारा इमान गोजौथार माथो नै इमान गोजौलै दा फंबायमोना बल जोगासिनो हययाव ओमफ्राय नैबावहाय खेला गिदिर आरोना बाव सेंग्रा गिदिरफोरनि जागोन बाव माखासे बारलाबायसै बाव नायासो माथो नै जेबो बारबा दाखालि समायगोन माथो ना एखेखासो बै एखेखासो बारदावलाबायनांसिगोन बाव बारगोन ना बारा ब्र नों बारगोन मोननैसो बारगोन ना आयु गाइस दा बल खेला जानो नागिरगासिनो आरोना दा नै जेलमि बिथाङाबो दंफैयो बल नायनो बिराद ज्रोमथार फाग्लाया ओमफ्राय नैबेखौ आं बारनो सानगासिनो आरोना नैबे जायगानिफ्राय बैयाव फिनद्रा बारहरनो नागिरदों नै आं ओमफ्राय नै गोजौथार बुस्थुआनो इमान गोजौ गलांबाथाय सेसखा प्लास्टारबो दं ओमफ्राय बैयाव बारहरनानै खेनसेनो बैयाव फिनद्रा बारो बेनिफ्राय मा हरो जायखिजाया जाबाय होहरनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय दा इमान माने बुस्थुआ एसे रिक्समोन ना ओंखायनो मानसिफोरनाव एसे बादों आरोना एसे गाब्रायनाय फैयो मानसिफोर थाबाथाय हारखर बुस्थुना एसे मानसिफोरनाव बारलाबाया बाव बारनो नागिरदों आरोना आङो गलांबाथाय सेस नै नङा जेलमि मालाबा लाफैफिनसै ना इमान गोजौना बुस्थुआ आयु गलांबाथाय सेस नै जोङो दा बल खेला नायनो थांगासिनो आरोना दतमा माबायावहाय दा जोङो दहाय दतमा साइ स्टेडियामाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय दा बल खेला नायसै आरो उन्दैफोरनि नैबे जाहैबाय थुलुंगाफुरि लागायसै ना नायसै लागावारैमोन जों दा थेख्लाफोरजों नै फंबायमोन दङ दा बल नायफैगासिनो लोगोफोर नै दतमायावहाय जों दा नायसै आरोना लागायसै बारसै पाब्लिक रिलेसन खालामसै लोगोफोर दा जोङो बारसै नोंथांमोना नायबाय थादोंल' लोगोफोर पाब्लिक रिलेसन आरोना बल खेलायाव बारसिजोबगोन लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय दा फंबायमोन दं नै आंजों लोगोआवहाय बदिगार आरोना लागायसै ना खेबग्रायाव जोंना जेलमि बिथां दङ जेलमि बिथाङा जोंना खेबसिगोन अके बलखौ बाहाय हमनानै बरायनो खावलायबाय Coba Mentukai. Oke. Isim udah telat bro. Isim udah gede. Oi. Udah isu. बान्था बावथायनि थाखाय जिल्ला एस'नि गाहाय नेहाथारि बिथांनिसिम साबायखर बावबाय।